বাইখা যতন তিনি জনজাতি সুরক্ষা মঞ্চ ত্রিপুরা প্রাণী কাইসা প্রেস রিলিজ মিডিয়া তাকুক ইলেকট্রনিক মিডিয়া যে চিনর ফাইনাল যতন খাকুফু তে খুলুমু তিনি চিনিও প্রেস রিলিজও ফাই মাননা ফাইনাই আনি লগিও দङ ইয়াগ্রা গালাव চিনি জনজাতি সুরক্ষা মঞ্চ ত্রিপুরা প্রাণী জয়েন্ট কনভেনার বরম গোনাं তাকুক স্বর্ণ কুমার জমাতিয়া বনিয়াগুলো ফাইমানজার ফিকা চিনি বিভিন্ন সম্প্রদায়নি চিনি মুন্ডা সম্প্রদায়ের সমাজপতি সাঁওতাল সম্প্রদায়নি সমাজপতি বনিয়াগুলো চিনি আনি ইয়াকসিও দङ দাদা ধর্মরাজ কাইপেং সমাজপতি বনিয়াগুলো চিনি মুরাसिं समाजनि फाइ मानजाक फाइनाय बब समाजनि सामुं थांनाय दादा आबुनि यागुलो चिनि जनजाति सुरक्षा मञ्चनि डिस्ट्रिक्टनि कनभेनार खरंनै बरम गोनां ताकुक रामुनिरियां ते असिनिरियां बनि यागुलो बचिनि जे जनजाति सुरक्षा मञ्चनि सामुं थांनाय याखैबा ढाल बिदाल पद दं अर जे मानजाक फाइनाय बंनो आनि खाबुखौ ते खुलुमाया 125 বছর ভগবান বিরসা মুন্ডার জন্ম জয়ন্তী উপলক্ষে লাইথাঙ্গাই মে তালনি 24 তারিখ দিল্লিনি লালকেল্লাও কাইসা সারা ভারতনি জনজাতি সাংস্কৃতিক সমাগম কাইসা কার্যক্রম ও জনজাতি সাংস্কৃতিক সমাগম ভারতবর্ষনি যে রাজ্য বা প্রান্ত যিনি জনজাতি সম্প্রদায়নি লুকুরক দङ हाइकेनो जोंबो चिनि त्रिपुरा राज्यनि 1200 जना डेलिगेट्स 8टा जिल्लानि जों नाजागाव रेलियाव थांनाय जों अंशग्रहण खालायगा दिल्लीनि बररक जोंनो रेलियाव बेलायखै जोंनो नायकलै गुलाब खुमबाय जोंनो जेबाबे स्वागत बा लामसफैनाखा आबुनि बागै दिल्लीनि जे लुकुरंनो बर्न चिनि संगठननि हयते बेलेखे खा कासामते चिनि याफार ओ चिनि जनजाति सुरक्षा मञ्चनि जे रेली ओ जे रेली जनजाति संस्कृति समागम जानिजा कमिउनिटिनि जानिजा पोशाक ताकमुं लुबमुं रोजाबमुं मोसामुं अबनतैनो जों नाजागाव जानिजा संस्कृति चिनि जे रीति नीति अबनो दंमानिनो जों अरेलियो जतने चुबाय जों आजागाव हुनुगै मानखा आजागाव रेली 1.5 হইতে 2 লক্ষ সারা ভারতবর্ষে জনজাতি সম্প্রদায়নি বড়রক আজাগাव গ্যাদারিং ওংখা 5টা থাই বা জাগানি হইতে रेली टेंखा राजघाट चक रामलीला ময়দান आजमेरी गेट एरपरे फुटसियागढ़ एरपरे जमुना घाट सह अन्ति खायनाय 5टा थाइनि हयते रेली जों जेंगै थांखा दिल्लीनि लालकेल्ला मयदान ओ जागाव चिनि मुख्य अतिथि ओ जे जनजाति संस्कृति समागम मुख्य अतिथि इंनि फाइमानदार फेका चिनि सारा भारतबर्षनि राष्ट्रीय अध्यक्ष जनजाति सुरक्षा मञ्चनि बरम गोनां गणेश राम भगत जी बनी लगिब फाइमानजाक फाइका सह राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजकिशोर हंसदा बनी यागुलब चिनि भारतबर्षनि होम मिनिस्टर बरम गोनां अमित शाह जी बब फाइ अ कार्यक्रम फाइ मानजाक फाइका ते चिनो जगह जे अतिथिनि फाइ मानजाक फाइनेर बरक आश्वास रिखा बरक अकंग साका जे सारा भारतबर्षनि जनजाति रंनि जे तंमुं चामुं लबमुं रीति सम्प्रदाय अबनो नारगानि बागै कायसा ए जे दाबिनि कायसा रेली ओ दाबि नारगानि बागै अबयस्यै कायसा व्यवस्था खालायजानाय बनियागुलो चिनि जे ओ रेलिओ मूल मुद्दा बनतैब जों कक सालायका आजागाव चिनि जे रेलिओ आरोब कक नारनारोब कक साका जों आजागाव चिनि जे मूल मुद्दा ओ मुद्दा कायथामनो जों
boni boskango chung tisaka kaisa muda lukur কমিটি গঠন মানে ভারতবর্ষনি যে জনজাতি সম্প্রদায় যাকেবা এসটি সম্প্রদায়নি কাইসা পাল খাই কাইসা কমিটি গঠন খালাইলেনি চিনি কৃষ্টি চিনি সংস্কৃতি চিনি সমাজটি রীতি রায়দারন ভবিষ্যৎনি মুথাঙै নারনান তে কাইসা দ্বিতীয়ত যে দাবি চিনি বহংকে ভারতবর্ষনি যে বাবা সাহেব আম্বেদকর जोंनो जे संविधान सैरि खालामलांखा बनि अ संविधान न गोदाल भावे कायसा चिनि जे भारतबर्षनि जत जनजाति सम्प्रदायनि अंश बररगनि कृष्टि संस्कृति कालचार फेथ अबन रक्षा खालायनायनि बागै कायसा संविधान गोदाल कायसा रायदाकारि बागनि चिनो कृष्टि संस्कृतिरनो मोथांनायनि बागै दाबि ते कायसा जेटा 3 नाम्बार दाबि चिनि कायथामनि बिसिङावबो लास्ट पॉइंट যে এসটি রগনি সংস্কৃতি পরিচয় বা আইডেন্টিটি অব ভারতবর্ষনি সংবিধান সরাই সাই কাই ও আইডেন্টিটি যে ক্রাইসিসনি দংনি বন সরাই সাই খাই সুইয়া কোনি লাগু খাইনানি অবংখা তিনি জনজাতি সুরক্ষা মঞ্চনি 3টা মুদ্দা ও মুদ্দানো চৈন जों রেলি খাই ত্রিপুরা রাজ্যনি 1200 ডেলিগেটস থাংমানি বিসিङ যিনি যে 19 ট্রাইবস যিনি ত্রিপুরা রাজ্যনি 19 দফা জনজাতি সম্প্রদায়ের বিসিङ 16 দফা বা 16 কমিউনিটিনি বরক আজাগাও जों थाङै अ रेलिबो रेलि खालायनाय एके बनि यागुलोबो रेलि पाइमनि यागुलो 28 तारिखो राष्ट्रपति बरम गोनां जों जिनि द्रौपदी मुर्मु जिनि आरो थाङै जिनि जे डेलिगेट्स 36 जनानि कायसा डेलिगेट्स आजागाव राष्ट्रपति जीबाई बरम गोनां राष्ट्रपति जीबाइबो जों जिनि कालचार संस्कृति फेथ ताकुं लकुं अबनति जों गक सालायगा बनि यागुलो भारतबर्षनि जिनि हाकतर भारतबर्षनि जे प्रधानमंत्री जिनि बरम गोनां नरेंद्र मोदी जीबाइबो जों गक सालायगा इवेन ब प्राय 1.5 आवर्स 1.5 घंटा रमै जों बाय गक सालायगा जे अ भारतबर्षनि जनजाति रंनि कालचार बा संस्कृति रीति रायदा समाज अबनारनानि बागै तामो नां जों जे खालायना नांमानि जों जतन खालायनाय ब जोंनो आसास्रिखा बनियागुलो दिल्लीनि किसु संख्यक लेखा सोलों दंनाय आरो स्टुडेन्ट जिनि बररक बा विभिन्न सेबक खाय दंनाय बनकारिबो विभिन्न बिजनेस खालाय दंनाय अबाहाय प्रायते 250 हयते 300 जना जिनि अरेलिबो बरग जोंनो जुगदानिखा इन टोटाल त्रिपुरानि साना थांखा जों प्राय 1500 बरक जों अरेलिबो हिसान हालाय अमहायखायनाय बनियागुलो जों रेलि पाइमनियागुलो जों कजान खाय फायाखनि त्रिपुरा राज्योआव जे डेलिगेट्स थानाय दङ जतन जानि जानगो जों सुस्थ खायाखनि जों जतन दुइ किपिल पाइमाखा जतन जुबा बाबा गरियानि जुबा Ya, ekonomi kemata ini apa suku itu sekarang apa yang saya selesai. अब जेटा चिनि मिसिं माने आइसागला त्रिपुरा ताकु बबाय चिनि मोबाइल कनेक्टिविटी किसा हामयां माबाय बनो जों सराबसा जरा जों लुतुगि मानयांखा यागुलो आरो तंनाय चिनि जे रेडियो थांनाय बरक बायबो जों जुगाजुग खायफनि बनो आइसुकनि बिसिङो ते दिल्लीनि जे नायमथां बाहिनी पुलिस रक बरक जों चुबाय चिनि जे 1200 जना डेलिगेट्स दंनाय ते आरो दंनाय चिनि त्रिपुरा सारक बरक लुतुगि यागुलो जों आइसुगो जों गारि मांखा ते कायसा जेटा खरकसा लांमा आरिखा बेलाय बयस गड ताक बुखुगजो ब हंके चिनि जयन कन्वेनर त्रिपुरानि ब बिरपिं रिनाय ते कायसा जेटा सुरजलाल गौर ब मोटामुटी जों बिनि नगरबो थांका ते बिनि नगरनि बर' बायजों कक सालायका ब बाहायनो बिनि मोबाइल बायजों कानेक्टिविटी मायांगै किसा जरा ताबुसु जरा जों मानयाखौ हायफानो जों बिनि नग वाइनि थांका वाइनि थांनो बिनि नगनि लुगरबाय कक सालायका जे ब मोटामुटी कायसा सेफ्टी जागाव दङ अब हायके चिनि बिसिं खबर बिनि नगनि बर' बायजों कक सालायका हायफानो द नग किफिल खायानो बिनि आत्मीय स्वजननि बिसिंथिनो जों खबर मांखा जों तेसे खाना थांफिनो बिनि नग ब कायसा मोटामुटी एकटा सेफ्टी जागाव दं अबहाय के जेटा बुखुकजोग चिनि जाग्राजोग थैमानि
বনতে চিনি দাস স্বর্ণ ব কক সাওয়ানো ব সম্পূর্ণ বিনি লগিও তংখ বুকু जोंनि দাস স্বর্ণ বনতে কক সাওয়ানো Abang di Sawala, kemudian ini medik sedang macam Delhi কেমন অপইলা অব ভারতবর্ষনি যে রাজধানী দিল্লি হাই জায়গাও লাল কেলা জায়গাও जों मास गायथामल'मै रेलिनि बागै सारा त्रिपुरा राज्योआव गामिनि हयते ब्लक हयते जिल्लानि हयते अम हायखायनै प्रान्त अम हायखाय दिनै जत कार्यकर्तार नि चुबाइनो जों अबनो फैला दिल्लीआव अबहाय जोंनि गायथाम जे सान उन्नति अबनो सिगां जों खालाया Tentang langsung aja kayak kamsan dulu man kangke sini saya hospital rokak lain jadi prosno lain orang ini wo pancinan sumbo dan nong aman kangke जोंथ' दाइसिमाव आं साका जे 28 तारिखआव चिनि राष्ट्रपति जिबायबो जों मालायखा प्रधानमंत्री जिबायबो जों मालायखा बर' खरंनिनो जोंनो आसा सिखा जे चिनि अ कृष्टि संस्कृति रीति रायदा समाजनि अबनो नारनानि बागै बर' जोंनो आसा सिखा जे अब ओंनाय संविधान संशोधन ओंनाय कोनो ना कोनो रूपे कोनो ना कोनो बुंबाय बजराव फाइनो साइमाया हायफानो जोङो आसा सिखा जे अब जेसाखायखौनो ओंनाय जों आसाबाद kayak kamsan bisingo nong to kus kotor ke dabi khaijaka he bahar bisingo tahu se common buku ekok sulaiman ke je tibrasaro Kristen ngangke borong esti fesli norti ini mane abo abisingo khobja or khobja ya एक्चुअली जोङो जागाव तिब्रासा ख्रिस्टान मुस्लिम जैन बुद्धिस्ट माराठी गुजराती आबोनि कुनु कक सानानिबो थांगियासे जों आसनो दाबि खालायगा जे कृष्टि संस्कृति रीति रायदा दाबो फर एग्जांपल दिनै नरक जे अर कक थुमनाय र चिनि बुसकांगो जे कक थुमनाय र नरक चिनि त्रिपुरानि भबिष्यत ते आवायनाय एकदिगे आं कैसा नमसनि एग्जांपल हिसाबै कैसा जिकोन सा प्रश्न नोंथांनि जे नों जदि चिनि 19 ट्राइब्स बिसिं कैसा ट्राइब नि तंखारमदि त्रिपुरी कम्युनिटी नि देबरमा सारनेम जोंसि त्रिपुरा कम्युनिटी नि त्रिपुरासि रियां कम्युनिटी नि बरियांसि जमातिया कम्युनिटी नि ब जमातियासि ब जदि जमातिया आमानि अग आसायै जमातियानि तमुं सामुं रीति रायदा समाजनि जे रीति रायदा चिनि सिरि सितिन सिमि खाजा ओ रीति रायदानो नारगनानि बिनिबोथ कैसा कर्तव्य दं आं नं खनिसा आं प्रश्न हाया देबा दिनै नों जदि देबरमा सारनेम सिका त्रिपुरी कम्युनिटी नि एखाय नों देबरमानि जे रीति रायदा दा जेमन ओ एग्जांपल बिसिं ताकैसे एग्जांपल जेमन जों आसाय फेका हंखाय बुमुं फारो वाथबेवै कायजागनानि जरा जेफ्रो सिकला अंखा आफुरवा हायनो हाय वाथबेवै अग्रा साक्रानि आशीर्वाद दावै हाया ताङै बेदि गुरगै बन यागुलो बयसंखा बोरा बुरि सिंखा बा कुनो रुक्सु बा इनसिडेंट कुनो एक्सीडेंट नङै खाना लांना चका आफुरबो तो चिनि समाज कैसे रीति रायदा र जोंले अ रीति रायदानि कगनो से नारनानि बागै साबो धर्म बताङो खाय तङाबो बिनि बेबा ब ख्रिस्टाना खाय आं ताइसिमन साका मालयालियाम दा तेलुगु दा मुस्लिम दा थां जों बंनि प्रति कुनो भेदाभेद बकरै दिनै गरै खोना गरै ते आगामी भबिष्यति बसुन गरै साबो तामो धर्म खायथं जों नाबोनिनो नायनाबो थांया केबोनि उग्लो जोंनि हामिया सानाबो थांया दिनै ककापसन एकदम स्राय आमुनि बागैनो आं जागा साफायबो ग्लायो नंनो कबो कयजाबो जे समाज बा त्रिपुरा राज्य अम हाइद्रनेर हामिया आवाय हामिया बारदार बन्दरनि बिसिंथि गन्द्रपटा आवायलायदि जे ख्रिस्टान खायनायनि एसटी नो जों सर्टिफिकेट एसटी कैंसिल खालायनानै बागै थाङो अबो हाइरक दाबि जों लाङि थांया सर खायजागो इंतंले हिंदू जरा हिंदू जानायरो ताबो बागेनि सिसि जे हेगनो आबो सब्रबो वाथौरिबो खायजागो इंतंले ताबो खायजाया तो यानाबले जाय हिंदू तंनायरो ताबो खलाय इंतंले कायनेरो तांगै नक सान हायता तांगै संविधान दसन छला खायजागोनि तंगो हियाबा खायजागमानि बिसिं तयो नाम साया को हायदे साया खया जाबो किसु अंश पर आबनो गारि तंखा सेयालियां तंखा हायसि आबनो जतनो सेरि तलानि बांगसि प्रतिमा माने जतनो थांसा सं कायथांनि बांगसियाबो जिनि तब जमातिया हन्दि देबरमा हन्दि बा टाइपिंग मसजा बांखा अबस जनजा जे रायदानि तै जतनो खायां तंखा आबनो खायनानि बांगसि
ओंखाय जतनो समानभाবে खायसे सिनि गायसा सिनि मुंमानैसो सारा पृथ्वीयावनो दामा सिनि जानायबा दाबो नरन्दे दाबो गायसा जागाफोरजों थांखां ओंखाय दाबो बरनि फायखो तिफ्रानो तामनो जा फायनो आं जमातियानि तमसा मुताम ओंखाय जों आस्ते आस्ते दाबो दिनो जे केसेबो फाय दंखा हायसे उनि तिनो बय दंखा हायसे आबनो बयतो खारनो बाङै दाबो नांसो हायसे भारतबर्षआव जे अमन गायसा जे नाङै दं जे जों नय दं जे टीवी खुलाव खाबाय ता कसो सोशल मीडिया फेसबुक जे फन फांखे जोंनि संस्कृति लुप दंखा हायसे आबनो रहनानि बांसे जों डिमान्ड खालामो ना तिरपानि हिंदू लुप्त खाय दङ आबो लुप्त खायनाया मोनसे खायनि बरन आबनो सायमानो जा आं ताबो सेलिया आं सायमानो आं गुजराती आं नितिनो तेल दं आबो आं सायमानो हायसे नों गुजराती नितिनो तेल दं नों सायमानो आंगा जारा तैयानो तैरनानै बांसि तारमाने ख्रिस्टाना हिंदू खायनाय नो ख्रिस्टान तो जों कोन ताइसिंगनो एकदम क्लियर खायसैगा और ख्रिस्टाननि कोनो प्रश्न थाया एकदम क्लियर काट खायसैगा ঠিক আছে और ख्रिस्टाननि कोनो प्रश्न फैया जों कोनो धर्मनि विरुद्ध जा एकदम डाइरेक्ट को सीधा जों कोनो धर्मनि विरुद्ध जा बनि ख्रिस्टान खायना मुसुंखै ब ख्रिस्टान खाय दं जों केबोनि विरुद्ध सिनि सानमुं बुसुगनो आं ताइसिंग जेता सामने चिनि जे संस्कृति चिनि जे मानि समाज दा जों जतन साइमनो 1928 सालाव जेफोर महाराजा बीर बिक्रम किशोर माणिक्य बाहादुर चिनि त्रिपुरा राज्यनो शासन खाय चालक दङ प्रत्येक पाराव कायसा चौधरी प्रथा नि ब चौधरी चंक्लां थाका हाया देबा दाबो जोंबां चिनि गामि चिनि बर' रंनि त्रिपुरा सारनि गामिनि जों गामि थांखांनाय गोबां मा गामियाव चौधरी प्रथा रखै आबो नांकुक मानि যদি ফানো चौधरी प्रथा नि कोनो प्रश्न फाया आंनो एग्जाम्पल दि सामाको इनके जों और ख्रिस्टान हायरे अबया ब ख्रिस्टान खायना खायदों कारण व्यक्तिगत जीवन बिनि बताम धर्मनो खायना खायाबो बिनि बेपार आं बर भाइके माना खायनि माने ब ख्रिस्टान खायनाय ब हामजाका बखलायनाय न किन्तु तिनि कक अमसुनो आनि जे संस्कृति दंमोन आनि समाज रीति दंमोन रायजा दंमोन आबनो जों नारगनानि ग्लायो आं दाइसिमन साका आं जदि देबरमा आं जदि त्रिपुरी कम्युनिटीनि देबरमा हने देबरमा आं तांनि हिजाब आनि जे समाजनि तंमुं ताकमुं लुपमुं कानमा सिनचे जुदा रिगनाय बुथाय सिनचे जुदा हाया देबा मग रक बाय चिनि हालाम रियां चाकमा चिनि जे सम्प्रदाय दंमोन तागमा रक सिनचे किचा जुदानि फेर थाङो एका आं देबरमा आ कारणे हिजागो आनि समाजनि रीति रायजा किचा आलादा इनका ओ जे रीति रायजा आबनो नारना बगैसे जों कोनो धर्मनि बिरुद्ध आबो से चिनि डिमान्ड ओ कायथान डिमान्ड जेहेतु सेकुलार कान्ट्रि होनना भारत जों सेकुलार मा मानो जतनो जों अधिकार दङ जानजा बनिति आं खायनाय ताम मोसानाय आबो जानजा अधिकारनो जों कोनिनि जों खरफो खायो बे खायथं जों केसिनि नितिनो जों रखा खायनाय सिकक्सा आबादनि नेव जों बर' थैमाना पार्सजना थांबाय बिसमासा बियो बुंदोखा बेलागे दुखुजनक घटनाखौ हाय जों 20 तारिखनि भारत तिरुप्रानि 3टा समाव जों आगोफ्ला निसिमि रवना रवती गो ओंके जेफ्रो 22 तारिख फायो ओंके यूपी बो जों हाबखा ओंके यूपी नि जे टेम्पारेचार न चिनि तिरुप्रा हानि सुतो प्राय 10-12 जनानो गलम सांखा ओंकनो जों जतनो गुरि जों मिटिं बो खायखा प्रत्येक दिनो वानि जों मिटिं खानि थाङो जाते चिनि बरफ सुस्त संना तैके बां मुंदि एमन हाके जों क्लास खायतलां खान नखा तारपरेनो चिनि असुस्त दंबाय था ओंखाय बिथि बाथ्रा जों लगेतलां थाङो बिथि बाथ्रा सारखा जतनो सुस्त मुखा एमन यागुला 22 तारिखनि हरनि माने 23 तारिखनि फाय खाता जों फायनि एकटावखौ जों सप्लाय खाजे आरो कायसा जों नारजा दंगो बेने गाबो बिदालगो ओंखार जों सप्लाय खांखनो आइ खांखनो जों थांखनो बर सारजन जतनो स्वागतम सानखा ओंखाके जोंनो जामुर खबर जास्त खिचड़ी खायो खूब गाहाम जा खबर सामया बोलो जोंनो बर थोनानि व्यवस्था खायखा जों थैखा जोंबो थोखा थलायमाया बोलो आइखेनो जतनो जों डॉक्टर ट्रीटमेंट खारबायखा माने साबो बसा खामिया दं आबनो जोंनि डॉक्टर खायखा फालि जतनो चेकअप खायखा
একবার খাইমানো ইয়াগুলো টিফিন খাইবা মাইচা ময়াগুলো जों बिसा मासा दत दिल्ली गुरनानै kan बरक थांफा जतनो प्राय गुरि फाइखा फाइमा यागुलो जों मिटिं ओंखारनो 24 तारिखआव फाइलि जों ठीक 11टा 3टा समाजनि रेलि होनाय ओंखा जों रेलि ओंखा थांमानि यागुलो जों जेहातर आनो मुखिया हिसाबै संजाग रेलिनि बांखे आंनि दायित्व ओंखायनो आं मिटिं खाइबायखा जारा किसु सुस्थ फानो जे फाइफोर असुस्थ दंनाय बरनो मा दंनाय ओंखा बरनो मरंनायबो जों गोनां थांजाब दं ओंखा माहाय प्रासिं तिरिप्रानि प्राय बिजनाव जोंका बसिगे चलेको यारो ता एमनो गाहाम न आपन जों बरनो आनफिट हिसाबै संना खाता हे जेहातो वाइसा गमजाबा लांयाखौ बरनो मरंनायबो जों बरक गोनां थांखा गोनां थांगै जों रेलि खाइ फाइका ठीक 7टा दखलाव सफायखौनो जों सफायमा यागुलो बबो बासाय दंसो जागनो बरबो जे नबादिनि दं याबो हानि बासाय दं तमा यागुलो मालायबो आपंगै आरो यानि तयफेका सामु सारoi बो गारिवा कासासिनाय ओंखा गारिवा कासामाने बुमारनो बो मुक्तिनि अवस्थानो बलायखा ओंखायनो बनो भाइका साइमा खौ ओंखायनो जों अरनि बोतलानि 9टा समय नां थांखा ओंखा बाक्सा अनेक हरे फरायखा जों दल सिनि आरो थांखा बरनो काले खानि समय ना ओंखे बरनो बास स्टारना प्रखनो आनर खबर सफायखा अमहाय सिनि बास फरसा एकदम सिसि सालिया ओंखा थांनो आं थांनायखा आं गाननो दं बास ओंखा थांनायखा ओंखायनो गोबै निबो सिसालिया ओंखा जों सिनि आधिकारिक जगाजों खा हाय कन्डिसन दंखा सिनो दं ओंखायनो डॉक्टर फाइखा डॉक्टर फाइ एम्बुलेंस पेटलां थांखानो डॉक्टर थेनि उसना खाइखा थांमानि यागुलो जों आरो जे खाइमानि जे दिल्लीनि बरनो जेबो सुनो सहयोगिता खाइखा जों 24 तारिखनि 12टा डॉक्टर जों आरो हस्पिटाल सलायनो यागुलो बर खथि उसना खाइखा पुलिस रिपोर्ट ना खा पुलिस रिपोर्ट यागुलो इनकोनि खाइमा यागुलो तेनि दिन 25 तारिखआव ठीक 10टा समय को पोस्टमार्टम खाइखा बनो खाइमानि यागुलो जों 26 तारिखनि 3टानि 1:30टानि गारि बायजों 1:30टानि फ्लाइट जों कथि दबै बेखौनो सफायता जतन जों खबर हरबाय जा मासाते बियो बुंलां खासिनि आबाद जों बेलायखनो मा होनाय बाइक करे जों हसनाय अमहाय थाखाता एमनिनो बबो दिल्ली काइसेबा ना थेसनि थांमोनिखौ माने आं खाइ खोनावता एमनिनो बतंफोर तर सुस्थ न बां थांगो नबत आंनि तो बन प्लान थांलाय बयस तो बत एमनि जाति तो खाइ दं ख ओंखो बयस तो किसा साइड कासा कासि को हाय साइड जन्ना कम्पेन्सेसन नखर साखला जाखाबा उनि पोस्टमार्टम रिपोर्ट सफाया नंगौनो अरनाय सफाया बनो हार्ट अटैक नि बागै बिका तुमनि ना हापाने कोनो कम्पिटिसन बा हापाने जब जमा रखनो बो हाय कोनो तो साखलाय जाखा मासे साखलाय